हामबाय दिनैनि प्रेस मिट रिंमानि मूल उद्देश्य संख्या कয়েকদিন आगे टीटीएडीसी एडमिनिस्ट्रेशन नि बखाक्तै आनि ऑफिस थेकेनो कैसे प्रेस मीट खालायजाक मानि लागाय बानिकनो तै जे 19 तारिख आगस्ट महाराजा बीर विक्रम आचार्यमानि सालो लोन फेस्टिवल खालायजाक नै लॉन्चिंग प्रोग्रामो 2000 फॉर्म बिलि खालायजाक नानि ककनो साख्लायजाक फियाबा जों सानान मुजुंगो टीटीएडीसी हाफां मुजुं फानो बैंक नि एस्टाब्लिशमेंट नि पक्ष थेके बैंक रो पुइला बंगनि ब्रांच मा खुलग्रानि खुमलुं हेडक्वार्टर कॉम्प्लेक्स नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक नि कायसा ब्रांच संनाय 8टा जुनालो एकटा खला 8टा ब्रांच संनाय टोटल 9टा ब्रांच खुलगजाक मानि उलो बैंक चीनी जरा लाकायना हरनान बागै नासिं तंनाय ताकुकते बुकुक संनो बरक लाकायरि माननाय कारण बैंक नि ब्रांच करि हिंगे अकाउंट खुलगमाय यांगनाय अकाउंट करि हिंगे बाहायके बो अकाउंट बरक लाकायरि नै बरक जेहेतु जोंनो लिखित भाबे जानखा जे जोंनो जरारि दि we need sometimes to open up the branches 1000 square feet ni location जों जे जागा बरक नायो 9टा लोकेशन नो जों आइडेंटिफाई के बरनो साका जे you can open your branches in these 9 places बरनि internal infrastructure manpower computing system गोबांमा बरगरो इंस्टॉल खालायनायनि बागै टेंटेटिवली 15-20 दिननि समय बरन दरकार तिनि जों एग्जीक्यूटिव कमिटी नि पक्ष थेके एडमिनिस्ट्रेशन पक्ष थेके तावैसा साख्लायनायनि बागै सिद्धांत अंखा जे टिल दि नेक्स्ट अनाउंसमेंट लागायना हरना मुसुं दंनाय जेनि ताकुकते बुकुकसं किसिसा मानना सिंनाय ताबु प्रश्न काव जे मो लागायना हरमानि बो स्कीमो लागायना हरमा बैंक बाय जखन एग्रीमेंट दंगो एग्रीमेंट तो वेरी क्लियरली डिफाइन खालायजाक लागायनि सेक्टर स्कीम अब डिफाइन खालायजाक दं आं जेसुक मुइतु खालायमानो एग्रीमेंट तो एग्रीकल्चर नि उपरो माइखुल फलरेनान बागै जों लागायना हरमानो स्मॉल शॉप दुकान खुलगनान बागै जों नाहरमानो टेलरिंग गारमेंट्स एनिमल हस्बेंड्री रिलेटेड पिगारी गॉटरी चिकन फार्म आबदि खालायनान बागै विभिन्न स्कीमो जों लागायना हरमानो थांनाय कয়েকদিनो गोबांमा क्वेरीज प्रश्नबो फायखा जे कायजागनानि बागै रांकरि बरक लागायनि कक्साव जे 2 लाख टाका लागायदेना हरमानो कायजागनानि बागै तबे जों क्लियर बाबे मासाव एनी लोन बिनि वेल डिफाइन्ड स्कीम दंगो स्कीम नि बिसिंगो लागायना हरमाननाय कायजागनानि बागै बा देश ब्रह्मन नि बागै बेराय खिरिनि बागै आहिरनि बागै होइतोबा और लोन नि कोने एग्रीमेंट तो जों सिजाक करि तै कैसा प्रश्न काव जारा विभिन्न बैंक को आगिनो लागायना हरजाक डिफॉल्टर बरग्रब जे बरगनि बागै बैंक को ऋण सुमानि स्कोरबो जाथाय आमति बररक लागायना हरदोमोन जों सानान मुसुंगो टीटीएडीसी हाफां इंटरेस्ट फ्री खलायै बरनो लागायरिनानि सुबिदा जों रिमानो जों प्रोजेक्ट वेरिफिकेशन खलायै बैंक नो रिकमेंड खलायनाय एवं 6 इयर्स पर्यंत जे बरनो जों रिकमेंड खायो बिनि इंटरेस्ट सिमिसे जों पे खायनाय कैपिटल जे अमाउंट से 3 लाख के बो लोन नहरका 3 लाख सुनानी किंतु दायित्व जे ऋण नहरनायनि किंतु 3 लाख नि ऊपर जे इंटरेस्ट आ इंटरेस्ट सिमिसे टीटीएडीसी एज अ गारंटर आ इंटरेस्ट नो बो पे खायनि गोबां मा सोंमुं आसायखा एवं बालाय हामबाय जों जारा
सोंनाय रंनो हामबाय आफार जों सिबो मियानि सिमी तिनी पर्यन्त गोबांमा चिनी लागाय नाहरना मुजुंनाय बरग्रो लॉन्चिंग प्रोग्राम मानजागनान बागै फाइनै बरग बतंग चिनी EM रगनो MDCs रगनो CM नो आनोबो गोबांमा बरग प्रश्न ख्लाय थांबैखा जे खाना लॉन्चिंग प्रोग्राम नाय खानानि लॉन्चिंग प्रोग्राम नो डेफार ख्लायजागो एवं बैंक बिनी एस्टाब्लिशमेंट जखन कमप्लीट ख्लायनाय ब्रांच आबोनि उलो एकटा डेट साख्लायजागनाय खूब दाक्ति दाक्तिनो जों ख्लायनो साइथकनाय TTADC हापान तो नाय खानानो उंथुंनाय किन्तु बैंक नि बिनी ब्रांच फियगनानि जरा बरक नायमानि बागिसे जों अमो ख्लायमाय तै कैसारो साख्लायनन मुसुमो जे खाना 114th birth anniversary of Maharaja Veer Bikram. Maharaja Veer Bikram tamu wan suklangmani Maharaja Veer Bikram chini last crowned king bini bisingtei modern Tripura no bo bahike wan suklangka chini laibumano ta philcha muitu khlainyan bagi bogei thangnai chini takuk bukuk songno tawaisa chini राजतंत्र एवं चिनी लाइबुमानो ते फिल्सा मुइदु ख्लाइलेनियन बागै TTADC हाफां कतर काहामकै ख्लाइमान याफान 44 टा साबजुनालो जों ₹25,000 सैंक्शन रखा एवं 44 टा साबजुननो सरकारी भाबे महाराजा वीर विक्रमनि आसाइमान सालनो जों पालायनाय एवं चीनी लाइबुमानो जों मुइदु ख्लाइले अरबो हेडक्वार्टर्स खुमलंग वीर विक्रम लामप्राओ काइसे सेंट्रल प्रोग्राम नि आयोजन ख्लाइजाकनाय आरो महाराजा स्वयं फाइनै खाना एवं चीनी बरम गनां EM सं चेयरमैन बरक और उपस्थित तंगनाय खुमलंग सबजोनल एलाकानि जारा चीनी ताकुकते बुकुक सं ऑफिसर्स इंटेलेक्चुअल्स जुदा जुदा NGOs नि बरग्रो और जरा बानी ख्लाइनाय विभिन्न सरकारी बेसरकारी संस्थाओ जरा सामुंतांनाय बरग्रो को पांदाव खाना मानजाक फैनाय खाना हास्ते गनाङैनो वीर विक्रम चिनी महाराजा तामो ख्लाइलांका एवं ताम वान सुक्लांका चिनी लाइबुमा ताम तंगमानि मनो काहामकाय पालायनान बागै जों जत्त ADC एडमिनिस्ट्रेशन नि पक्ष থেকে जों कबगु एवं चिनी বিশ্বাস जे खानानि साल चिनी हास्ते गनाङैनो चिनी तिप्रासारो जों अमनो मुइतु ख्लाइलायनाय एवं जों नायो तिप्रा हास्तेनि तिप्रासारो तंकाहाम तंकचां एवं प्रोग्रेसिव वेति डेवलप्ड होननानै जों आबखागो जत्तो ताकुक्ति बुकुक संनो जों हिमरिनान मुजुंगो चिनी चाइतक मुंतंगो जे थिनांगोबो चिनी लाइबुमा रगनो चिनी एडमिनिस्ट्रेशन नि बिसिंतै मुइतु ख्लाइना दैबो पान्दा जों ख्लाइनाय हामबाय।